लोगोफोर जोंहा नै माइसो लायनोसै इखिया माइसो गासिनो दं फोथारनिफ्राय खुनुरखम लाबलायबाय दा फाख्रियावसो नि फाख्रियाबो ओइनो फाख्रिया माइ बस्ता सोनि माइया नै खावसे सोखांबाय माइया खावसे सोखांबाय मेंबायलै मेंबाय बै नैबो माइसोनो फैदो ना नों हायालै बस्ताखौ लाना थांफा इखौबो माइसोग्राया इनो गेदेरथार जाना बेबायदि दाखालिसो नाखांदो मेचिनदो खस्थ' सोग्रा माखाया नै फारा फारि जालायदो एकदमबारे थाबायनाया थाबायदो सोनाया सोदो फारा फारि सोगाबना सावरि न'निनोखा सावरिसो जादो इयो सावरि जादो नै जोब्बाय खावसे गथ' गथाय एकदमबारे गासैबो हनुमान की जय हो Bostel apa ya bostel? Ini apa beri mini lainnya. Habis sudah. Sama kayak nih, bostel Wah. Huluman ki. दा मोनायाव बेदर जागोन खस्थ' बानाय जिबाय बस्तायानो जिलांबाय बेदर जागोन बेदर जानि एबार बोसोराव बारा जायाखैलै माइया खमथार जादों खनसे सोखांबाय बस्ताया नै दाबो जोबनोनो थाङा फाख्रिखौ मोजां नुदो फाख्रिया बेसे गिदिरखाना नोंसाना उसुङासो ओंखारला सारनिखौबो बेगानावसो दोननाय जाबायना बजरंबली बाहुबली जिबाय Walau mozaik horlai sekia. Jadi degre. Sebaza boiler mondasigeun logoफोर. Boiler. Boiler rageut da monayaw. Boiler rageun boiler.
232 232 जिबाय लैबाय दोननायानो जाखायाखै गावहाना बस्था माखायाबा गोबांथार दे बजरंबली खेतियकनि जीवन मिथिया मानि एबार हा बाहुबली बाबानि कतप्पानि टाकलु बाबानि टाकलु बाबा की जय कतप्पा की जय टाकलु बाबा बाबानि मोजाङै जिगोन नै गुनायाव ओइ साइडनि गुनायाव नांबाय थायो बेयावनो जिगासिनो फाख्रि बुंलायनाय माइ मोनथो नोंसालाय नोंसानो नाङा बाहुबलिनो जोंना खासे बाहुबलि फैलायबाय हिनजाव बाहुबलि फैलायबाय बोलो नै फिसाजोआबो बया बोलो जाथारगोन नै मोनाव सहैनि बेलेगनो सरबाय गावा गाहाय आया नों गाहायखाबा आंजों खमान नोङो गोबाङाबो दिखाङोलै मा बाहुबलिया मोनसे लांथार दे दोखै मोनसवाखै मोनसवाखै जिबाय बेसेबाय सियो जोंना 1 मिनिट